welcome back to my channel. खुलुमबाय बयखौबो आसा खालामो दिनै बयबो बिराद रंजानानै दङ मानोना दिनै 2022 नि जोबथा दिन ओंखायनो साथामजों माने रंजानो सानदों सानावथ' सोलाबासै जोङो माने बायदिसिना खामानि थानायखाय ओंखायनो जोंबो माने फिसा पार्टि जानो नागिरदों आरो जों साथामजोंनो ओरैबायदि खुसि खालामो माने रावबो लोगोनि दरखारानो गैया आरो नोंथांमोनाबो मा पार्टि खालामखो माबायदि दिननि जोबथाखौ फोजोबखो माने बोसोरनि जोबथा दिनखौ माबायदि फोजोबखो नोंथांमोनहाबो आंनो कमेन्ट खालामनानै खिन्थाहरदो आंबो मिन्थिनो लुगैयोना नोंथांमोनहाबो माबायदि माने एन्जय खालामदों बोसोरनि लास्ट दिनखौ आंथ' जेनेबा नोंथांमोनखौ भिडिअजों देखायखागोन जों मा खालामगोन मा खालामा दा माने मोना समाव एसे एन्जय खालामनानै बांसिन मोजां मोनोना सानाव बारा माने मोजां मोना न'आवनो आरो जोङो दा सानाव फैदों गोजौआव फैनानै दा अर लगायबाय एलाय जि आराम लगायखाबाय दा जोङो बेदर माने सावनोसै आरो माने हांनोसै आरो बेदर थेदर गासिबो जगार खालामनानै लाबोखाबाय आङो दाउ बेदर एकदम फेन्दाजों गांखंजोंल' ओमफ्राय बे सामब्राम बिलाइ सिफ्लेनाय रेडि जाखाजोब्बाय जोंना अरा बरिया जोंखौहाय सावनो थाखाय रेडि खालामदों हांनो थाखाय ओमफ्राय संख्रि ओमफ्राय थाव गोथां ओमफ्राय बे माबा सालाद सामब्राम बिलाइ बे माबा खालामगासिनो हागासिनो मस्ला हाबनो थाखाय बाबा तेरा पोजीशन बेबायदि साइजनि दाउ बिहरदों बिफानाव बाबा थाव आंना फिसालाया हेल्प खालामफादों मावथिया जाबाय नै दाउआ जोंना बरिया जाखासिगोनलै जोंना नोंस्राबो माबायदि जादों आंनो कमेन्टआव खिन्थाहर दे लोगोफोर नायदो बरिया लासै बे जाबाय थागोन आं ओरैनोबाबो सावनायनिख्रुइ हांनायखौ बांसिन गोथाव मोनो नोंथांमोनालाय बयबो हांनायखौनो साबसिन मोनो खोमा ना नाथाय सोरबा दङ सावनायखौबो गोथाव मोनो सावनायाबो गोथावालाय नाथाय हांनाया एसे गोथावसिन जायो होननानै आं सानो आरो सावनाया गोथावखा माबा हांनाया गोथावखा जेरावबो दावराव एखेबारे गान दामगासिनो नोंथांमोना खोनादोंना खोनायाखैथाय ओरैबायदि माने सोरगिदिं इथिंबो गान दामगासिनो इथिंबो गान दामगासिनो बयबो दिनै 31 बोसोर जोबथानि पार्टि खालामगासिनो मालाय मोसानो नागिरदों
फिसालाया ओंखाम उखैबायनो ओंखायनो आं बेनो ओंखामखौ आं दहायनो संखादों नालाय दिनै ब्लेक राइस संदों गोसोम माइरं ओमफ्राय दा फिसालाया उखैथारबायनो आं ओंखायनो फिसालानो ओंखाम लांफैदों आरो टिफिनाव दा थांनोसै आं गोजौआव लाखाबाय आं ओंखामखौ एसे दा ओंखाम लानानै थांगासिनो आङो ओंखाम गोसाम संनायनि बोराबदों फिसालाया आंना फिसालाया माबायदि बोराबो ओंखाम गुफुरखौ संफिननांबाय आङो गोसोमखौ जायासै बियो थावनाय मोना बियो आं सानोमोन दिनै जागोन खोमा गोबावजों खेबसे ओमफ्राय जायासै आरो आंना फिसाया थानो हाला जाबाय उखैथारबाय बियो बा मोनजोब्बाय जोंना दाउ बेदरा आरो माखासे दङ बा लेग पिस बापरे बाबा लेग पिस ना लेग पिस ओरै आंना बोराया बोखावगासिनो आयै जि गोथाव जाखाबायलै लुगैथारबाय आङो हाला नै जोंना एफाफानो मानसियानो जि बेदर जायो जोंना बेदरा जाबाय नै जि गोथाव जाखाबाय एकदम उखुन्दै खुगासिनो नै उखुन्दै खुगासिनो जि गुदुं गुदुंखा आं बेदरखौ जाग्रोगोन बेदरखौ जानानै जुदि उखैगाया होनबासो आं ओंखाम जागोन बेदरखौसो जाग्रोगोन आं माखौ जानो गोथावानो लागाया फिसा न'आवनो बिदि जानानै बांसिन इन्ट्रेस्ट मोनो आङो बाहेरायाव जाहैनायनिख्रुइ बमा गावगासिनो मानसिफ्रा गान दामगासिनो बमा गावगासिनो लोरफो लोरफो हाथ'जों मावनानै जाहोन न'आव हाब्बाय जों जाखांबाय दिनै लास्ट दिननि जोंना पार्टि खालामनाया जोब्बाय जाखांबाय उदै बुंबाय आं ओंखाम जानो हायासै दा बाय आंना फिसालाया उन्दुनो ओंखारबाय हेपि